Hello everyone, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खनसे बराय बावहरनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअआ जागोन आं सानसेयाव मा खालामनो हायो। ओमफ्राय आं दिनैनि कन्टेन्टआ जागोन आं ओंखाम संगोन आरो। स' मा देखायनो हायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरो लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय, लोगोसेनो साबस्क्राइब खालामबानो जाबाय। थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। बोथोरा एकदम गरमथार गाइस। ओमफ्राय आं दा निम्बु रिसि माबानायदो आरो निम्बु रिसि बानायनायदो गरमनि दैयाबो गुसुआनो बायदिसो एसे गुसु। Abon. Abo. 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 Buale mansian ơi. Không chơi. जिंखाजों ना संनायदो लोगोफोर। ओमफ्राय आं दा नै नाखौ एवना लाग्रोनोसै। साराया दुंथ'वाखै, साराय माने थावा गुदुं जाथ'वाखै। Bor
नाया जाबाय आंना गाइस ओमफ्राय दा आङो बेवहाय जिंखाखौ एवखानोसै आरो जिंखाखौ संखानोसै जागा थोगोना थोआबा इयाव एरनो बिराद खस्थ' जादों लोगोफोर आखाइ फारसे मबाइल हमनोबो रावबो गैया बिनानाव सासे दंमोन बेबो न'आव थांदों दै होनोसै दै रानबाबो बेसेबां नेबाय थानोसै जागोन ना जायाबा जागोन दे ओंख्रिया जाबाय गायसांना बिराद गोथाव जादों आरो ओंख्रिया जाथावना नुखादोंना गाइस नाय दा नै ओंखाम संनो थाखाय माइरं सुगासिनो आरो आंना ओंखामाबो मोनबाय गाइस ओमफ्राय आं दा आबैमोननो ओंखामखौ खुरना होग्रोनोसै ओंखाम जाखांनानै गाइस माइ लामदोंमोन आरो ओमफ्राय आङो माइखौ आथिंजों गाखावना होदोंमोन आरो सान्दुङावहाय माइखौ उल्थायना होदोंमोन
मोननायखौ थादों आरो फिसा मोननायखौ थादों ओमफ्राय नै दा गाय जोङो बेलासिनि बेरायनो फैदों आरोना दुब्लिथिंजाय बिनानावजों आंजों बेखौ सोनाय होनायखौ थिखांना हो ओइबो हेबनायखौ बोखारना हो जाम्बिलाय हेबनायखौ बोखारना हो खामानि फिसाखौ एखि इखौ बा माखो माने फिसाखौ हावैनो नायलाय 양기 예쁘다. बोरमाया फैफानोसो नागिरबाय बोरमा हेबना दंमोन बेखौ बोखारना होबाय ओमफ्राय ओंखाम जाखांना टिउसन खालामना गथ'फोरखौ लामाथिंजाय बेरायनो फैदों आरो जोंहानि दुब्लिनि माइखौ नायनो फैदों स' नोंथांमोनहा जोंजों माइखौ लांबाय थादो सान हाबनायखौ खोमसि नुदों लामा थाबायगासिनो गाइसा जोंहानि दुब्लि मोनहैथ'वाखै फाइनाली गाइस जों दा दुब्लि मोनफैबाय नोंथांमोना नायनो हागोन दुब्लिफोरखौनो जि साफानो सोमखोर गोथां जाजोबना दङ दुब्लिया गोथां सोमखोर ना मा होनो थख्र'जोब्बाय नै मोनानायखाय लाजि ना मा होनो थख्रब होआलासिनो खादो इखो होमबानिया गोसथोनायखौ मोनोनो थख्रबनाय गोजा आं खानो हाया इखो लोगोफोरनोसो खोन्थिनि आरोना आङो नै बे बिलेदा थख्रबना दङ आरोना मा होनो सान्दुंबाथाय जेब्ला फुं सानजौफुआव बे बिलाइया गेवलां जाना थायो आरो ओमफ्राय बेखौ सिमावना होबानो बियो थख्रबलाङो स' सोरबा जुदि बेखौ थख्रबहोआलासिनो खानो हायोना गोसथोनायखौ मोनोनो बेखायनो नोंथांमोना जुदि सोरबा थख्रबहोआलासिनो खानो हायोबा कमेन्ट्सआव खोन्थाहरबानो जाबाय नाय गाइस हाफोरा माबायदि गावदो अखा गैयिनि थाखाय हाया बोरै गावदो ओमफ्राय नै एकदम गोसोम सोमखोरसो जानांगौ ओमफ्राय नै माइया जोंहानि माइया नायलाय बेखिनिया जोंहानि आरोना ओमफ्राय नायलाय माबायदि जादों माइया गोमो जादों आरो ब्लाइट नांनाय बायदि जालांजोबदों आयु हाबाब थैबाय आं फाइनाली गाइस जों दा दुब्लिखौ नायना फैखांबाय ओमफ्राय जों दा न' फारसे थांसै आरोना मोनाबायबो बांद्राय गोबाव थाबाय थाजाया नालाय दुब्लिफोराव सिख्ला मानसिफोरा स' थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा साबायखर थाबाय आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा प्लिज लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय लोगोसेनो साबस्क्राइब खालामबानो जाबाय थेंक इउ स' माच